हेलो लोगोफोर, आंनि जेके मोसाहारि इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायनाय थाबाय। आङो भिडिअआ बानायैया गोबावसिनमोन, अब्लाबो आं दिनैनिफ्राय नोंथांमोननो जे भिडिअ मोजां भिडिअ आं हगारनो सानदों। नोंथांमोनहा भिडिअखौ नायलांबानो जाबाय। अब्ला जोङो भिडिअखौ सुरु खालामसै। क'क्राझारनि डमिनिसनि मेनेजार प्रितम दे रायआ जे जोंनि बर' हारिखौ दाख्लै जे गोबां गाज्रि कमेन्ट होदोंमोन, वाट्सएपआव गाज्रि खोथा बाथ्रा बुंदोंमोन। बिथाङा मोनसे जोंनि बर' हारिनि सायाव क्षमा बिदों। बे क्षमा बिनायखौ जोङो अब्ला नायनानै लाग्रोनि। मैंने जो भी बोला है पूरा बोडो जाति के बारे में और इसके लिए पूरे बोडो जाति को जो भी इंसल्ट फील हुआ है, मैं उसके लिए क्षमा प्रार्थी हूँ और पूरे तहे दिल से हाथ जोड़ के मैं सबसे क्षमा मांगता हूँ। मेरे से भाइयों बहनों, मेरे से बहुत बड़ा गलती हो गया। मैं दोबारा ये गलती ज़िंदगी में और कभी नहीं करूँगा। मुझे माफ़ कर दीजिए। मैं सच्ची में दिल से आप क्षमा मांगता हूँ आपसे कि आपको मैंने जो भी बोला है, गाली गलौज किया है, जो भी ख़राब बातें बोला है, ये मेरा गलती था और दोबारा मैं ऐसा कभी नहीं करूँगा। प्लीज़ मुझे माफ़ कर दीजिए। मैंने जो भी बोला है पूरा बोडो जाति के बारे में और इसके लिए पूरे बोडो जाति को जो भी इंसल्ट फील हुआ है, मैं उसके लिए क्षमा प्रार्थी हूँ और पूरे तहे दिल से हाथ जोड़ के मैं सबसे क्षमा मांगता हूँ। मेरे से भाइयों बहनों, मेरे से बहुत बड़ा गलती हो गया। मैं दोबारा ये गलती ज़िंदगी में और कभी नहीं करूँगा। मुझे माफ़ कर दीजिए। मैं सच्ची में दिल से आप क्षमा मांगता हूँ आपसे कि आपको मैंने जो भी बोला है, गाली गलौज किया है, जो भी ख़राब बातें बोला है, ये मेरा गलती था और दोबारा मैं ऐसा कभी नहीं करूँगा। प्लीज़ मुझे माफ़ कर दीजिए। माफ बिदों, माफ दिया हे साला। दायखौ मावनानै गोबां गाज्रि बुंनानै जोंनि बर' हारिनि सायाव बर' हिन्जावफोरखौ जे देहा फालांगि खालामग्रा आरो देहा फालांगि खालामनायावसो समायो होनग्रा मानसिखौ आंनिबा बेखौ खेमाहा माफ होथाव जाया। आंनिबा बेखौ जेलाव सोनांगौ। जेलाव सोनानै बिनि प्रसासन सोलिनांगौ। बिनि जोंनि बर' हारिनि सायाव बेबायदि गाज्रि कमेन्ट होग्रा, गाज्रि बुंग्राफोरखौ दाय साजा होनांगौ। अब्लासो जोंनि बर'नि हारिनि सायाव जेबो बुंनो हानाय नङा। आंनिबा बेखौनो सानो। जोंनि आबसु आरो बनसुआ बेखौ आंनिबा सलुसन खालामनो नाङा। बे सारमोनहा बेखौ मोजाङैनो जेनो बेखौ जेलाव सोनानै बेखौ साजा होनांगौ। आङो बेखौनो सानो। जेन बिनि थाखाय बेखौ माफ होनो नाङा। बियो क्षमा बिदों। बिनि क्षमा बिनाया नंखाय फालासो। जेन जाहाथे इयुनाव दस्रा जाथिया आरो जोंखौ बेबायदि जेन खालामबावनो हाया, बेखौनो आंनिब्ला बेखौ आयेनजों बेखौ बिजिरनांगौ होननानै आं सानो।